खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सेराप चेनेल जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां खैफोद दङ बेफोर खैफोदफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानो दिनै हिन्जाव खारनाय गुबुन हौवाजों खारनाय गुबुन हौवाजों दोनखारलांनाय बे बिथिङा गोबां खम जाबोनो हमबाय नोंथांमोना बेखौ एसे एनै नोजोर होदों जानांगौ बै समाव गोबांमोन दायो मानसिफ्रा गिनानै दानिया खारलिया एसे गिनाय मोनबाय स' एसे खम जाबाय आरोना बेफोरो बाट दानिया हिन्जावजों गुबुन हौवाजों खारनायखौ मिथिया बाट हिन्जाव गोमानायखौ मिथियो दा मिसिं गोमानाय दा बेबायदिनो थिग बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिश्वनाथ सारिआलिनि सिङाव थानाय बालिजुरि एरियानि ओमफ्राय गामिनि मुङा जाबाय आन्देबारि बे मोनसे गामिनिनो सानै आइजो एखे रायजोआवनो सानसे दिनावनो गोमादों 23 सेप्तेम्बर खालार खालि बिसोर सानै आइजो गोमादों नैबे सावगारियाव आं खोन्थानि नैबे सावगारिनि मुङानो जाबाय थुनजा नार्जारि आरो बिहा सानै गथ' दङ बिनि हौवानि मुङा जाबाय नेमरद नार्जारि नैबे सासेनिया जाबाय रेखा बसुमतारी बिनि हौवानि मुङा जाबाय दानियेल बसुमतारी बेहा सासे गथ' दङ नैबे गथ' बामनायानो आरो बेनो ओमफ्राय बिनि गेजेराव बिनि हौवानि मुङा जाबाय दानियेल बसुमतारी बिसोर सानै हिन्जावनि हौवाफोरा आंनाव कल खालामनानै माखासे रिकुवेस्ट खालामदों ससियेल मिडियायाव गोमानायखौ फोसावनानै हो आरो बिनि गेजेराव सोरबाफोर नुबाय बायबा खोन्थाहरदों जाहाथे मोननो हास्थायनानै बिसोर सानै बिमानि गथ'फोरा बिराद दुखु गाबगासिनो जाहैदों माने ओमफ्राय नैबे दानियेल बसुमतारी आरो नेमरद बसुमतारीया खोन्थाहरबाय रिकुवेस्ट खालामबाय रायजो राजाफ्रा नुयोब्ला खोन्थाहरदों होननानै बेबायदि आरोना दा खोथाया जाहैबाय बिसोरनि गेजेराव जेबो दावराव जायाखै मिथिबायना जेबो दावराव जायाखै बाट बिसोरो गोमानानै दं आरो 23 सेप्तेम्बर खालार खालि 23 सेप्तेम्बर खालार खालि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिश्वनाथ सारिआलिनि सिङाव थानाय बालिजुरि होनना बुंदों आरो बिनि गेजेराव गामिखौ आन्देबारि लोगोसे बिसोर सानै हौवाफोरनि मुङा जाबाय नेमरद नार्जारि आरो माने दानियेल बसुमतारी हिन्जावनि मुङा जाहैबाय रेखा बसुमतारी बिसोरहा सासे गथ' दं जास्टिन बसुमतारी आरो नेमरद नार्जारिनि हिन्जावनि मुङा जाबाय थुनजा नार्जारि बिसोरहा सानै गथ' दं आरोना दा बिसोरो गाबबाय बायनानै खोन्थाहरबाय ओरैबायदि जाथाय जादों ओरैबायदि स' प्लिज अननानै मदद खालामथार होननानै दा गोमानानै दं आरोना दा अबेबाफोर थैबाय बायनासो दं नामा ना अबेबाफोर माबा मोनसे जाबाय बायनासो दं नामा बा सोरबाफोर बेखौ नुबाय बायबा जोंनो खोन्थाहरबानो जाबाय आरोना 7740039057 आरो गाहायनि स्क्रिनाव नाम्बार होनाय दङ बे नाम्बाराव नोंथांमोना कल खालामोब्ला बिसोर सानै हिन्जाव गोमानायफोरनि हौवाफोरनि नाम्बारखौ मोननो हागोन आरो बिसोरनियाव कल खालामनो गोसो दंबा नोंथांमोना कल खालामनो हागोन आरो डाइरेक्टलि जोंनि बड'लेण्ड मिशन सेटआप चेनेल बा बिएम सेटआप चेनेल स्टुडिअ'आव कल खालामनो गोसोब्ला 7740039057 नोंथांमोना बेयाव कल खालामना खोन्थाहरनो हागोन नोंथांमोना जेसेखि जाया मानो जेसेबांखिनि हायो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै बैसोर सानै गोमानाय सुबुंखौ मोनो जाहाथे थेंक इउ सो माच खुलुमनाय थाबाय